Hai लोगोफोर नोंथांमोनबो खबर होनो थाखाय गोदान भिडिअ जोङो बारियाव थांगासिनो दङ मुला मैगं लायनो बारि गुदुआव माइ दुब्लिजों गेजेर गेजेर थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था मुला मैद्रु ओंख्रि जागोन दिनै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नै बैयाव हाग्रा गुदुआव दङ मुला मैगङा दा ओरै फैबाय ओरै थांगासिनो नै मुला लाग्राया हाग्रा गुदुथार माथो मुलायानो गैबांथारा मुलाया ओमफ्राय बेनो नै बेफोरलाय मुला नै बेखौनो फुदों मिया जानायबो नङामोनदां मुलायानो गैया हाग्रा गुदु जाजोब्बाय ओमफ्राय मिया जानाया मबे नै गैलाय बेफोरबो इनो मुलायानो मोजां रज'आसै आरोना लोगोफोर न'आव जानायनिल' फोखादोंमोन फोनायाथ' न'आव जानो मोनबानो जाबायना फाननायनि नंखाया फुगासिनो नै मुला फुग्राया हाग्रा गुदुथार गेजेरावसो हाग्रा गुदुनि गेजेरावसो नैबेहाय मोसौ खायो थांबाय लोगोफोर नै लाबाय खादासे उनाव जाहैनोसै जों न'आव थांफिनसै लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै जोंहानि मुला बारिखौ हाग्रा गुदुथार मोजां नङा जों हायबाय सान्दुंबो गोसा गरमथार लोगोफोर जों हायबायसो माथिं थांदों नै हाजोआ समायना जाथारदों दिनै जोमैबो दं सान्दुंबो दं बिदिबा लोगोफोर बिफां साया मोनफैबाय दासो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन खावलायनाय थाबाय नोंथांमोननिसिम आरो लाइक शेयार खालामनो हागोन मोजां मोनदोंब्ला थ' लोगोफोर एसेनोसै दिनैनि भिडिअ बाय